मामि नोंनि मुङा मा? बेजल ब्रह्म। नैबे एनटिपिसि आवहाय मा फोरोंथाय होनाय जादों नोंसोरखौ? गेलेनाय, मेथाइ खननाय, मोसानाय, कम्पिउटार ब्याम खालामनाय, ताइक्वान्ड' बेयाव गासिखौबो फोरोंदों। बेसे गोबाव जाखो नोंसोरो बेयाव? जों बाहाय जुलाइनि 3 तारिखआव फैदों। बबेनि नोङो? बर' फिसाखाथि। मा रोंखो नोङो बेयाव फोरोंथाय लानानै? बेयाव आं फोरोंथाय लानानै गासैखौबो रोंबायानो एसे। मा थाखोआव फरायो? 6। गामिया? बर' फिसाखाथि। बेयाव मा जादों मिथिगौ ना? बेयावहाय मोनसे प्रग्राम मास मोनसेनि थाखाय लानाय जादों। मास मोनसेनि थाखाय नोंसोरनि जानाय थानाय गासिबो मोजां जादों? औ। नों बहाय बांसिन साबसिन रोंनो हाखो? बेवहाय आं मोसानाय। मा मोसानाय? बिदिनो बर' मोसानाय, बागुरुम्बा। बागुरुम्बा? बेबायदि। न'आव थाङाखै नों बेयाव फैजेननायनिफ्राय? ओहो गोसोखाङाखै थाङाखै। नों? मा बाबामोना नायफैया? नायफैदों। नोंजों लोगोसे सोर दङ आरो? आंजों लोगोसे न'आव? बेयावहाय फोरोंगिरि आरो जोंखौ नायग्रा आरो आंनि लोगोफोर दं। माबायदि मोनदों नों फैनानै? मोजां मोनदों। मा स्कुलाव फरायो नोङो? दैमु एमइ स्कुल। न'आव थांफिननो गोसो जायाखै? बेयावनो थाबाय थानोसो गोसो जादों? औ। मा जानो लुबैयो उनाव देरनानै? फोरोंगिरि। मा मिडियामाव फरायो? बर'। सालाकाथि एमइ स्कुल। मोजां मोनदों। मायाव बांसिन सोलोंदों नोङो? बेयावदि मोसानाय लादों नोङो? मोसानाया? मा मोसानाय? बागुरुम्बा मोसानाया। मोजां मोनदों मोसानानै? औ। सिगाङाव रोङामोन? रोङो। आं सिगांनिफ्रायनो सोलोंबोबाय थायोमोन। इयुनाव मा जानो गोसो? एयार हस्टेस। एयार हस्टेस। কি শিকালে আৰু কি পারফরম্যান্স দেখালে? ইয়াত নাচ গান, যোগা, টাইকোৱান্ড' আৰু খেলা ধূলা। ভাল পাইছো। ক'ৰ পৰা আহিছে? জৰেগাৰ পৰা আহিছে। কোন ক্লাছত পঢ়ে? 6ত। কিমান দিন হ'ল ইয়াত থকা? 1 মাহ হ'ল। ধাৰাই। ক'ৰ পৰা আহিছে? জৰেগাৰ পৰা। কি শিকালে ইয়াত? ইয়াত ব্যায়াম আৰু পঢ়া শুনা, খেলা ধূলা, নাচ গান, যোগা বহুত শিকাইছে। কোনটো বেছি ভাল পাইছো? কোনটো বেছি ভাল পাইছো? যোগা। কিমান দিন হ'ল ইয়াত থাকাটো? ইয়াতে এমাহ মান হ'ল। ঘৰত যাব মন হোৱা নাই? হোৱা নাই। কিমান ক্লাছত পঢ়িছে? ক্লাছ 6। ভৱিষ্যত কি হ'ব বিচাৰো? মই পুলিচ হ'ব বিচাৰোঁ। পুলিচ।